खुलुमबाय, स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म। खुंगा नैजिथि बोसोरसालिया खुंफुंनो लानाय बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गेजेर बिजनि दखरा आफादा फैगौ डिसेम्बर दाननि 21 आरो 22 खालाराव बोसोरसालिया खुंनो लानाय बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनाय जाबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि जयचरन नार्जारी बिथाङा बानजाय आफादनि मावखुलिखौ फिथाखौ हास'नानै बेखेवना होयो। आरोबाव बे हाबाफारियाव सालबारि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिपेन चन्द्र बसुमतारी, सावदुरबिथा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबल गयारी, नन्द कामरुप कलेजनि लेक्सारार बिनय खेलखाथारि, गुवाहाटी बिजिरसालिनि एडभकेट हेमेन दैमारि आरोबाव ओनसोलनि फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोयो। खोब गोजोननाय मोनदों। दिनैहाय गेजेर बिजनि दखरा फरायसा आफादा 21थि बोसोरसालिया जथुमा जि कनफारेन्स बेखौ जि खुंनायनि थाखाय जि मोनसे रिसिपसन कमिटिनि जि मावख' बेखेवनाय, बेयाव आंखौ लिंहरनानै मावख'खौ बेखेवनो होनायनि थाखाय आङो गेजेर बिजनि दखरा फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो लोगोसे रिसिपसन कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बे हाबाफारिखौ, बे गोथार हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो होनायनि थाखाय मिजिं खालामगोन, आसा खालामगोन नैबे गेजेर बिजनि दखरा फरायसा आफादनि 21थि बोसोरसालिया जथुमाया फैगौ डिसेम्बर दाननि 21, 22 अक्ट'आव जि खुंजानो थांगासिनो दङ, बा बे कनफारेन्सनि गेजेरजों नैबे गेजेर बिजनि हालामनि जि जेंना समस्याफोर, बे समस्याफोरा नैबे डेलिगेट सिटिंनि गेजेरजों सावरायजागोन, मोनसे थख' डिसिसन मोनसे फैगोन आरो बे डिसिसनखौ जिल्लानिसिम बिथांखि महरै दैथायहरगोन। आं बेखौ गेजेर बिजनि दखरा फरायसा आफादखौ खावलायगोन, जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुंबा बयबो मिथिगौ, दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमानो बर' जाथिनि जेंनाखौ लानानैसो जोनोम मोननाय बे मोनसे फरायसा आफाद। बे आफादा दिनै 56 बोसोर आगान होबाय। बे 56 बोसोरावबो दिनैहाय बर' जाथिनि दिनैसिम खामानि मेंनाय गैया, बानाय गैया खामानि मावगासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माखासे मिसन लानानै खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइनि बिथिङाव मिसन स्किल कुवालिफिकेसन होनानै दिनै सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि जिखिनि इयुथ्सफोरखौ जे बिथांमोननि जिउ राहा दानायनि थाखाय दिनै स्किलनि सायाव दिनै माखासे मिसन फोसावनानै खामानि मावगासिनो दङ। दा बेखौ बयबो मिथिखागौ, दुलाराय बर' फरायसा आफाद माने मा दिनैहाय बुंनांगोन, दिनै बर' जाथिया नैबे अबस्थासिम मोनफैदों होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे खामानि मावनायनि थाखायनो दिनैसिम बर' जाथिया बे अबस्थासिम मोनफैदों होननानै जों बुंनो हायो। मानो निस्सय बेखौथ' सानखानांगोन, नैबे जोंनि बाक्सा जिल्ला माने जिल्लानि बेन्दोंआवनो थानाय मोनसे दखरा आफाद, दा बे दखरा आफादनि जि रायजो राजा बिथांमोननि जि मोनसे गांनाय उखैनाय बा बिथांमोननि साननाय हनाय, दा बिथांमोननि साननाय हनाया जाफुंनांगौबा बा बिथांमोननि नैबे गेजेर बिजनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि साननाय हनाया जाफुंबासो बर' जाथिनि साननाय हनाया जाफुंगोन। दिनै बाक्सा जिल्लायाव गासै मोन 25 दखरा दङ। मोन 25 दखरानि बबेबा मोनसे दखराया जौगाबाल' जानाय नङा, बेहाय जों बुंगोन सिदायै मोन 25 दखराल' नङा, सारा माने बर' जाथिया जौगानांगोन बा बे बर' जाथिया जौगानांगौबा नैबे ओनसोलाबो जौगालांनांगोन। आरो बेनिखायनो नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों बेखायनो बुंनाय जादों, नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों नैबे गेजेर बिजनि हालामाव जिखिनि जेंना जेंगोनाफोर दङ, दा बैफोरनि सायाव नैबे डेलिगेटआव मोनसे थख'खौ सावरायनाय जागोन, मोनसे डिसिसन जागोन आरो बेखौ बिथांखि महरै जिल्लानो दैथायहरगोन आरो जिल्लाया हानायखिनिखौ जिल्लाया मावफुंगोन आरो जिल्लाया हायै जायफोर बिथांखि दैथायबा बेखौ मिरु आफादनिसिम दैथायहरगोन। बेखौ दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रोखा फोरमायदों जिल्लानि सासे सोद्रोमा हिसाबै। आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि थारमाने जोंनि नैबे नब्लांखौ बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंनायनि उननिफ्रायनो जों साफ्रोमबो गासै गावबागाव साब कमिटिनि बिबानगिरि आरो लोगोसे जोंनि आरसिनि बिबानगिरि गासैबो साखा-फारा मावनानै जोङो जोंनि नैबे 21थि जिथुनाखि एनुवेल कनफारेन्स, बे एनुवेल कनफारेन्सखौ जोङो गाजा गोमजायै जाहाथे खुंफुंलांनो हायो, आं बेखौनो थारमाने रायजो राजा गासैनिसिमबो थारमाने अनसायनाय मोनगोन साननानै मिजिं लानानै बेखिनिखौनो फोरमायनो सानदों आरो। दा जोंनि नैबे डिसेम्बर दाननि 1, 2 खालाराव। जानो लागामोन। दा बे खालाराव जानो लागायाव जोंहा गोबां उसुबिदा सफैदों। मानो होनोब्ला जा सेन्ट्रेल एबसुनि जिथुनाखि दिल्लीनि प्रग्राम, बे दिल्लीनि प्रग्रामाव जोंनि दख'रानि गासै बिबानगिरि मावथि बिथांमोनानो थारमाने बावहाय बाहागो लाहैनाय जागोन आरो बावहायनिफ्राय गिदिंना फैनायाव जोबोद गोबाव जागोन। आरो लोगोसेयैनो जोंनि जाय थारमाने जायगायाव जोङो जोंनि कनफारेन्सखौ फाथिनो लादों बावहाय थारमाने अखा हानानै एसे जागाया रानस्लाबाखै, दा बिनि थाखायनो जोङो फावसायनो लागा जादों। आरो बेराफारसेथिं जोंनि नैबे कनफारेन्सखौ ग्रोम ग्रोमै गाजा गोमजायै रायजो राजानि अनसायनायखौ मोनगोन होननानै थारमाने जोंहा थारमाने गासैबो आबादारि गोजा बे जोंनि ओनसोलाव बे आबादारियाव थारमाने फोथाराव माइआ मोनजोबनानै माइ हानो गोनां जाहैदों। दा बै माइफोर हानानै थायोब्ला जोंनि कनफारेन्सआ जेरैबायदि जानांगोन बेबायदि जानाय नङा होननानै जोङो थारमाने माइफोरखौ हाजोबनायखौ नायनो होननानै जोङो फावसायनायखौ लानाय जादों। दा बे प्रग्रामनि थाखाय जोंनि नैबे रायजो राजानि जिथुनाखि आबाद मावनानै जिथुनाखि जिउ खुंनाय आरो लोगोसे जोंनि नैबे दख'रानि सिङाव थानाय गासै मावथि बिथांमोना गासैबो थारमाने साखा-फारा मावनानै जोंफोरनि जिथुनाखि खामानि बे खामानिखौ मावफुंसारनायाव ग्रोम ग्रोम बाहागो लानानै थारमाने बिथांमोना खौसेथि दं बेखौ थारमाने फोरमायनो साननानै जोङो थारमाने नैबे कनफारेन्सनि खामानिखौ मावफुंलांनो सानगिरदों।